अरन नों जेरावखि थाया मानो मोजाङै थादो जुदि नोङो हारिनि थाखाय मोजां मोननायखौबो बलिदान होनो सानदोंब्ला आं जेबो बुंला अरन आं अरायबो इसोरनि खाथियाव नोंनि सिमाङा जाफुंनायखौ अरायबो आरज गाबगोन अरन नोंल' मोजाङै था नोंनि अननायखौ मोननो थाखाय आं जेब्लाबो नेगोन बाहायथि सानस्रि नों बेवहाय मा खालामबाय थादों आं इराग्दावखौ नायनो फैदों मानो नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों मिथिबाय नों बाहायथि नों इराग्दावनि जिउआव फैयामोनब्ला इराग्दावा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन हायोब्ला नों दानो ओंखारलां आरो इराग्दावनि फेमिलिया नोंखौ मिथिब्लाथ' बांसिनसो रायगोन नोंखौ बेनिखायनो ओंखारलां सानस्रि अन्नानै इराग्दावजों खेबसे आंखौ रायलायनो हो मानो नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों आरो खोनानो मोनदों अरननि हान्जानि मानसिफोरानो इराग्दावखौ बेफोरबायदि खालामदों स' नोंसोर सानैयानो सुनि इराग्दावनि जिउआव बिराद गिदिर मोनसे ग्रहसो नोंसोर बेनिखायनो नोङो ओंखारलां दानो प्लिज सानस्रि एक्सक्यूज मी पेशेंटनि गार्जेनालाय आंनो डक्टर पेशेंटनि गार्जेना आं रायलायनो हासिगोन ना बेजों औ हागोन आरो मोननैसो मुलि लिरनानै हरनि बेखौ बायनानै जाहोबानो जाबाय जागोन दे डक्टर आरो बहा मानसियालाय फै आंनि उन सिबा इराग्दाव आंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय जुदि आं इराग्दावखौ फंसेबो रायलायनो मोनाब्ला मा जानांगौ जाखो दे अब्लाबो इराग्दावखौ खेबसेबाबो नायलांगोन आं इराग्दाव नों मानो इसेबां अख्रा मानो थांनांगौ जाखो नों बेफोरबायदि हाग्रायाव नुबायना नोंनि अख्रायावनो मा जाखो थोद जाम्बि जेबो जायाखै आरो नों आंखौ एसेबां सिन्था खालामनाङाब्रा नैबे इराग्दावा दानो थैयाब्रा नोङो बेफोरबायदिनो बांद्राय अख्रा बुङो खोथाखौनो मानिनो नागिरा मिथिगौना नोंनि आइ आफाया बेसेबां दुखु जादों बिसोर फैगासिनो दङ बियो नोंलाय मानोथो खोन्थानांगौ जाखोब्रा आरो नोंलाय बोरै मोनखो खबरखौलाय बोरै खबर मोनखो बेफोरखौ दासों आरो नोंनि आइ आफामोना बेसेबां दुखुआव दङ बेसेबां हालाय हाफाय जादों नों मिथिगौ आरो खालि गावनि गोसोनि खोथाखौल' सानो जाबाय आंखौ नोङो कमप्लेन होनोसो फैदों नामाब्रा आच्छा बोहैथियालाय आरो बोहैथिनि खोथाखौसो बुंलायबाय नों बिनि थाखायनो गासिबो जाजोबदों इराग्दाव फिसा आफा माब्रै दङ फिसा दालाय माब्रै मोनखो देहाखौ सिन्था खालामनाङा आफा आं मोजाङैनो दङ आरो डक्टरा बुंदों आंखौ थाबैनो डिसचार्ज खालामनो हासिगोन होनना मिथिगौना नों नोमाया बेसेबां टेनसन जागासिनो दङ नोंखौ बेफोरबायदि हालोदाव नुबा बांसिनसो टेनसन जागोन होननानै न'आवनो गारबोदों आं फैफानो थाखाय अख्रा खालामदोंमोन मोजाङानो जाबाय आफा आइखौ लाबोफायैया दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामनायखौ गारदो आरो सोर दुथांमोन बेखौ आं मालाबाबो गारा आफा नों बेफोरखौ जेबो नांजाबाय थानांलाब्रा आफा माने नांजाया जाय मानसिया नोंखौ बेफोरबायदि खालामदों बेखौ ओरैनो हेगारगोन नामा औ मानो हेगारनांगौ जाखो जाय नोंखौ गुलि गावदों बेखौ ओरैनो हगारा आं दुथांखौ नागिरनो थाखाय गासैबो राहा लामा लागोन गाबोननो आङो DSP जों थांनानै रायलायहैगोन DSP जों नाथाय मानो आफा मानो नोंनि जिउआ जोबनायमोनब्ला जों नोंखौ मोनफिनगौमोन नामा बेनिखायनो जाय नोंनि सायाव बेफोरबायदि खालामदों बेखौ ओरैनो गारनायाव गैया नाथाय आफा बेफोर मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंसो अन्नानै पुलिसखौ गेजेराव दा लाबो आफा मानो लाबोआ नोंनि अख्राया सोलिया जेब्लाबो गावनि खोथाखौल' सानो औ जेब्लाबो मानो गावनि खोथाखौल' सानो नोंसोर खोथाखौ बुजिनो नाजा मा बुजिनो नाजानांगौ जाखो नोंनि बेफोरबायदि हालोदखौ नुनानै मा बुजिबावनांगौ जाखो जोंलाय नोंनि खोथाया सोलिया गाबोननो DSP जों रायलायनानै सोर दुथां बेखौ दिहुनगोन आं बेफोरखौ सिन्था खालामनाङालै मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखायसो जादों आरो दाया आंनिबो दङ सिरि था नोंनि अख्राया सोलिया आंजों आं डाक्टरजों रायलायनानै नोंखौ न'आव थाबैनो लांनोसै आं गोनां जायोब्ला हस्पिटालनि फेसिलिटिखौ न'आवनो लांजोबगोन आं न'आवनो डक्टर सासे नार्स सासे दोनगोन आं आंनि मेगननि नोजोरनिफ्राय नोंखौ जेरावबो थांनो होआ नुबायना आफाया बेसेबां गिदिर खालामनो नागिरदों खोथाखौ नोंनि आफाया थिगखौनो खालामनो नागिरदों नङाब्ला दिनै नोंनि सायाव जादों गाबोन सोरनि सायाव जागोन बेनि मा थिग बेनिखायनो नोंनि आफाया मा खालामनो नागिरदों बेखौ खालामनो हो आरो आं डक्टरा लिरना होनाय मुलिखौ लायनि दसे थाथ' माबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय नाङा जेबो नाङा आंनो जागोन दे दसे थाथ' बोहैथिया फैयाखै नामा अरना आंनो इसेबां गिदिर बिबान होबाय बे बिबानखौ आं फालिनो हागोन ना हायाबा अब्लाबो नाजानोसै डक्टर जेसेबां हायो थाबैनो इराग्दावखौ न'आव लांनायनि बेबस्थाखौ खालामनानै होदो जागोन दे आरो सोरबाफोर इराग्दावखौ लोगो हमनो नागिरदोंब्ला रावखौबो लोगो हमनो होनाङा न'नि मानसिनि अनगा मा थिग लोगो जानानै सुथुराबो फैनो हागौ जागोन दे अ इन्सपेक्टर नोंथां आंनो नोंथांमोनखौ लिंहरदों नोंथांमोना फैबाय मोजाङानो जाबाय आच्छा बुंलाय मानो लिंहरदोंमोन माने जोंनाव सासे गुलि गावजानाय पेशेन्ट दङ बेनि थाखायनो लिंहरदोंमोन पुलिसफोराबो सफैमारबाय जुदि इराग्दावा अरननि सोमोन्दै खोन्थाब्ला
मा जानांगौ जाखो हे गसाइ माबा मोनसे राहा हरदो नोङो जाहाथे इरागदावा मोजाङैनो थानो हायो जागोन दे जोङो पेसेन्टनिफ्राय स्टेटमेन्ट लाग्रोनि बिथाङा जुदि रायलायनो हानाय कन्डिसनाव दङबा जागोन सार बिथाङा रायलायनो हासिगोन बायदि नों दाबो थाङाखै आंखौ निमाहा हो सानस्रि आं इरागदावजों खेबसे रायलायगौमोन जाहाथे इरागदावा अलखदफोरखौ बोजबनानै लाया बेनिखायनो इरागदावखौ खेबसे रायलायनो हो आंजों मोना इरागदावजों नों रायलायनोनो साननांला प्लिज ओंखारलां आं आखाइ खबजबनानै बुङो इरागदावनिफ्राय गोजानाव था नों जुदि बेखौनो लुगैयोब्ला जागोन दे हायोब्ला इरागदावखौ जोथोनै लाबानो जाबाय बेखौ नों फोरोंलायनाङा इरागदावखौ आं माबोरै लाखिनांगौ बेखौ आं मिथिखागौ नों थांदो प्लिज उपाय गैया गाज्रि मोनब्लाबो गोरा डिसिसनफोरखौ लानांगौ जायो बिखायाव अन्थाइ दोननानै आं मालाय माबोरै हगारनानै होनो गावनि मोजां मोननायखौ जाहोनाव नुनो मोनबाय इरागदावा माबायदि जानांदों दिनै बोहैथिनि थाखायनो बेनिखायनो आं बिसोर सानैखौ मालाबाबो लोगो मोनलायहोला बोहैथि दिनैबो आं नोंखौ फिन खेबनि थाखाय गारबो बावनांगौ जाबाय गोसो गोरबोआव अन्थाइ दोननानैब्लाबो आसा खालामो नों अनजालिया आंखौ निमाहा होगोन जुदि थासारिया अनोब्ला समा मिलायोब्ला आं थाबैनो फैफिनगोन बोहैथि आं थाबैनो फैफिनगोन अब्लाबो आं बुङा जे नों आंखौ नेनानै था समा माला मा बरादाव लाबोयो जों रावबो हमनो हाया बेनिखायनो नों जेरावखि थाया मानो गोजोनैल' था नोंसोर बोराय बुरिनि सानैनि खर'आवथ' मा दं आरो हा इसिबां गोहो जाबायना बोहैथिखौ गुबुन सेंग्रानो हरनो नागिरलायनाय बावबाय नामा आंनि आफानिफ्राय लाबोनाय फैसाजोंसो बे न'खौ लुदों बावबाय नामा बावाखै मानो बावनांगौ जाखो फिसा अब्ला नोंसोर मिथिया नामा आं जे बोहैथिखौ इसिबां मोथो मोजां मोनो मानो गुबुन हौवाजों हाबा होनो नागिरदों नोंलाय आंनि बिफानिफ्राय फैसा लाबोबाय हरफिननोबो हायाखै बे फैसाखौ अननानैनो नाङा होननानै बुंबाय नाथाय नोंसोरनि खर'आव मानो बे खोथाया हाबा आं दि नोंसाजोखौ बेसेबां मोजां मोनो नोंसाजोनि मोजां मोननायावनो आं दिनै फाग्ला जानांबाय गुन्दा साइसबो जानांबाय नोंसोर मानो बुजिया नाथाय फिसाजोआ दि अरनखौसो मोजां मोनो हाइट अरन खोनासंनो बाबाय आं अरना जुदि हाबा लाथारग्रामोनबा बोहैथिखौ दिनै बिदि खालामनानै दोनामोन नोंसोर आंनो बोहैथिखौ हराब्ला दिगदारसो दं आरो आंनि आफानिफ्राय लानाय फैसाया थाबैनो होनांगोन टफिराम फिसा आं जाबाय रिटायार मास्टारसो फैसाखौनो बारा मोना दे हानायमानि आं थाबैनो फैसाखौ होगोन गायनाय हाखौबो फाननानैब्लाबो होगोन आं मा खालामनानै होयो होबानो जाबाय नाथाय थाबैनो आंनो नांगौ फैसाखौ नङाबा दिगदारसो दं मोजाङै गोसोआव लाखि आंनि फैसाखौ थाब हराब्ला बोहैथिया आंनिखा बिफा मा जाबावनांगौ जाखो माथो खालामबावनांगौ दङ बिफायाथ' जोबोद मोजांमोन फिसालायासो मानो बिदि जाखो बिफाया थांनानै थानायमोनब्ला बेफोरबायदि खालामनाय नङामोन बिनि बिफायाथ' आंनो लोगो हिसाबैसो मदद होदोंमोन जेब्ला फैसाखौ होफिननो हायो लासैनो हो होननानै नाथाय मानसियासो थैनानै थांबाय थेवबो आं फैसाखौनो हरनो हायाखै आं जाबाय एलपि स्कुलनि मास्टारसो रिटायारसो नोंलाय इसेबां थाबनो बबेनिफ्राय फैसा मोननांगौ जाखो हाखौनो फाननानै होदो आरो बेखौनो खालामनोसै आं हाखौनो थाबैनो फाननानै जेसेबां दङ फैसाखौ हरनोसै दे बेखौनो खालामदो बिफा आच्छा बुंलाय नोंथाङा बे गुलिया बोरै नांखो आंबो बारा मोजां मिथियाखै आं हाग्रायाव जास्ट केम्पिं खालामनोसो थांदोंमोन बेवहायनो सोरबा दुथाङा आंखौ मोसाफोर साननानैसो गावहरदोंदां नाथाय नों केम्पिं खालामनो मानो हारसिं थांनांगौ जाखो मालाबा हारसिं बेरायनानै जोबोद मोजां मोनो लोगोफोरनिफ्राय गोजान बेनिखायनो मालाबा हारसिंसो एक्सप्लर खालामो आं सैथो खोथाखौ बुं गिनो नाङा आंलाय मानो गिनांगौ जाखो नंगौ आं सैथो खोथाखौनो बुंदों आंखौ सोरबा मैहुर खालामग्राफोरासो गावथारहरदों खोमा नाथाय आं बिसोरखौ रावखौबो सिनाया आरो आं बिसोरखौ नुवाखैबो नों सैथो खोथाखौनो बुंमारदोंना औ आं सैथो खोथाखौनो बुंदों दे होमबालाय माबाफोर गोसोखांफिनोब्ला जोंखौ लिंहरफिनबानो जाबाय जागोन दे मारै खोन्थानांगौ जाखो आं अरननि सोमोन्दै अरनादि बेसेबांबा गुवार गोसोनि मानसि बेखौ आं मालाबाबो फोथायखेबस' खालामनो हाया गोनां जायोब्ला जिउ बावगोन थेवबो आं बोहैथिनि थाखाय बोहैथिनि गोसोखौ मालाबाबो दुखु होआ बोहैथि नों मोजाङैनो दङ ना आसा खालामो नों मोजाङैनो दङ इरागदाव थोदो नोंखौ न'आव लानानै थांनोसै आच्छा डक्टरा डिस्चार्ज होबायानो नामा मा नों हस्पिटालाव थानानै मोजां मोनथारदों सोर फाग्लाया हस्पिटालाव थानानै मोजां मोनोब्रा मोनाखै माला न'आव थांनो मोनगोनसो जादों आं बिदिबालाय थोदो न'आव थांनोसै हेलौ नोंथां आं मोसाहारि बुंदों नोंथांजों आंहा फंसे बाथ्रा सावरायनो गोनां दङमोन माने आं आंनि गायग्रा हाखौ फाननो सानदोंमोन नोंथांनि नोजोराव सोरबा गायग्रा हा बायग्रा दङब्ला खबर होनो हागोन आंनो दे जागोन दे मा होनखो बिफा जागोन होननानै बुंदों जेसेबां हायो थाब खबर हरगोन होननानै बुंदों दे
बे हाखौ फाननानैनो जा मोनो रांखौ हरबानो जाबाय। बेखौनोथ' सानदों। हा मानसियालाय हाखौ लागोन ना लायानो? जानोथ' हाखौ लागोन ना लाया आंबो सोङाखै। हाखौ हगारनानै होयोब्ला फिसाजो बोहैथिखौ दिगदार खालामनाय नङा बियो। जियानो जादोला माबा मोनसे खालामदोंहाय बिफा। बे थफिरामनि उतपातखौ हाथारलां। आयै बे थफिरामा मा खालामलायखो आयै? हा माथो बुंबावनो खालि नोंखौल' नांगौ होननानै बुङो। बे थफिरामानोथ' मानो इसेबां अख्रामार? आंथ' गिनायसो मोनबाय नोंनि हाबाखौबो केन्सेल खालामनासो होगोन खोमा होनना। आयै आं हाबा जानो गोसो गैला। मानो फिसा? आफा आरो आइ आं अरनजों दिनै रायलायनो मोनदों आरो अरना खोथा होदों बियो फैफिनगोन होननानै। फिसा अरना आरो बोसोरथामनि उनाव फैबालाय बिनि उनाव फैनानै आरो बोसोरथामनि खोथा होलांफिनबालाय नाङा फिसा अरननि खोथाखौ साननायखौ गारदो। नङा आयै आं अरननि खोथाखौ गारनो हानाय नङा। आं अरनखौ जोबोद मोजां मोनो आयै। आंखौ निमाहा हो। आं बे हाबाखौ मालाबाबो खालामनो हाया। नुबायना बिफा अरननि थाखायनो आइ बोहैथिखौबो जेबोखौनो बुंनो हाला। हाबाखौ केन्सेल खालामबालाय बोरै जानांगौ जाखो? आंबो बेखौनोथ' सानदों। मा खालामनाया मोजां जाबावगोन दा? जेबोखौनो सानना मोनलां। आइ आरो आफा बांद्राय जेबो साननाङा दे। आं नार्जि बुदांजों रायलायगोन आरो नार्जि बुदाङा जोबोद मोजां मानसि। बे आंखौ बुजिखागोन। अन्नानै नोंसोर सानैया आंनि हाबानि खोथाखौ दा सानसै। बरादाव लिरनाय दङब्ला आं सानसेब्लाबो हाबा जाखागोन आयै। जुदि आंनि बरादाव हाबा लिरनाय दङब्ला बरादखौ नेबाय थानोसै होमबा? बरादखौ नेबाय थाबा बोरै जानांगौ जाखो फिसा? आयै प्लिज आंनो बोसोरसे सम होबाव। बिनि उनावबो जुदि अरना फैयाब्ला आं नोंसोरनि बुंनाय खोथाखौ मानिजोबगोन। प्लिज आयै। आफा 3 बोसोरखौ नेबाय जेब्ला आरो बोसोरसेखौ नेनायाव मानिथो लस? प्लिज आफा आंनि हाबाखौ केन्सेल खालामदो प्लिज। जागोन दे फिसा आं माबा मोनसे सानगोन। थेंक इउ आफा थेंक इउ। जागोन दे फिसा नोंनि खुसिनि थाखाय बोसोरसेखौबाबो नेगोन। बिनि उनाव जोंनि बायदि जानांगोन दे फिसा। औ जागोन आफा। इराग्दाव फिसा दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै फिसा। आयै नों जेबो टेनसन लानाङा आं जेब्लाबो नोंनिनो सेराव दङ आयै। अब्लाबो फिसा नों गावनि खोथाखौ सानालासिनो जोंनि खोथाखौबो साननांगौ ना। गावनि गोसो बायदि मानो मावो? दिनैनिफ्राय आंनि मेगननि नोजोरनिफ्राय जेरावबो दा थांसै फिसा। जागोन आयै। ओमफ्राय आयै आं बिराद ओंखाम उखैबायमोन। र' अनलाजों दाउजों संनानै दोनदों आं लानानै फैनि। दे इराग्दाव फिसा दसे रेस्ट लादो। जागोन आफा। अखाबो गोसाथार हागोन बायदि मोनदों आं। नोंथ' हराव ओंखारलांनायबो हुदा दङ फिसा। जेरावबो दा थां दे फिसा। हराव अखाफोर हादों बार फैदों जेरावबो दा थां। जागोन आयै नों टेनसन लानाङा। दे होमबालाय आं ओंखाम खुरना लाना फैनि। जागोन आयै। मासे टेनसन जायो बिमा बिफाफोरा। अबेसे जाखागोन बयनिबो बिमा बिफाफोरा फिसाखौ लाना टेनसन जायो। माथो अखा खोरोमनाय बायदि मोनदोंलै। बिराद अखा हागोन नामा? बोहैथिखौ एसे खबर लाहैनो सानदोंमोन आं। जागोन दे गाबोन खबर लाहैगोन। दिनै आरामसे उन्दुना थानोसै आं। आयौ माथो दैया लोमजोब्बाय। बिदिब्ला मा जानांगौ जाखो दे? आयै आफा माथो दैया लोमजोबथारबाय। मा जानांगौ जाखो दे दा? माथो गाज्रिनो दैया लोमजोबथारबाय। आइ आरो आफाखौ फोजाहैनांसिगोन। हाब नोंसा दाबो न'आवनो दंबाय दङ। बोरियाव खारजोब्बाय। अरुणाचलनिफ्राय फैनाय दैया सेस बुखारजोब्बाय। माबार ओंखारदों नोंसाबो मालाय गासिबो बोरियाव थांजोब्बाय। आयै आरो आफा बोहैथि फिसा नोंसा दाबो न'आवनो दङ। माबार ओंखारदो अरुणाचलनिफ्राय दै हगारदोंनो। जागोन आबौ। आयै आरो आफा बाहेराव दै लोमजोब्बाय। बोहैथियाय नोमायालाय? आफा नों न'आव गैयामोन? दावराव जाबाय थाखो होननानै बाहेराव ओंखारलांना नायदोंमोन आं। नुबाय गामियाव लोमजोब्बाय। नोमादैमोननि न'खौथ' बुखारनानै लांजोब्बाय दै बानाया। दे माबार ओंखारदो नांगौ बुस्थुखौ लादो। नोमायालाय नोमाया? आया उन्दुगासिनो दङ। र' आं फोजाहैनि। दे माबार नोमाखौ फोजादो आरो नांगौ बुस्थुखौ लानानै थौदो। दैया बांद्राय सौसिजोब्बा जारला जागोन। जागोन आफा। लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो थाबैनो सफैगोन नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे गोदान एपिसोडखौ लानानै।